फाइनली लोगोफोर जोंनि गोदान बाथौ मन्दिरखौ दिनै इन'ग्रेसन खालामसिगोन माने साननैसो सोलिथ'नो थाखाय जोङो हानि औवानिनो बानायना लादोंमोन नालाय बेखौ दिनै इन'ग्रेसन खालामनो नागिरदों। जय बोराइ बाथौनि जय गोथार मंगलबार साननि जय बिमा माइनावनि दा जोंहा जाथा बिरहोनाय जे हाबाफारि बै जाथा बिरहोनायखौ जोंनि गामिनिनो दिदोम नेहाथारि बिथांखौ आङो गुरै खावलायदों। लोगोसे बेजों हेफाजाब होगोन जोंनि गामि बाथौ थानसालिनिनो दौरि आफा महन बर' बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायदों। सानैखौबो आवगायनो थाखाय आर'ज हानजा लोगो नोंथांमोनखौ जोङो जाथाया गोग्लैनाय लोगो लोगो जाथाया बिरनाय लोगो लोगो आर'जखौबो जागायजेननो गुरै बाइक जों साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। साबायखर थाबाय आर'ज हानजा नोंथांमोननिसिम लोगोसे दौरि दौसि आफा नोंथांमोना जेरैबायदि मिलौदो देंखोजों जाथा बिरहोनाय हाबाफारियाव जा मिलौदो देंखोजों आर'ज खननानै दिनैनि जाथा बिरहोनाय हाबाफारिखौ आबुं महर होबाय बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावहरबाय। लोगोसे बेजोंनो लोगो लोगो आङो दिनैनि जाथा बिरहोनाय हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै फोसावबाय। लोगो लोगोनो बयबो रायजो राजाखौ खावलायो नोंथांमोना सिरिबाङै आर'ज फारसे थांगोनखौ आङो मिजिंथिहरदों आरो आर'जआव लोगो लोगोनो जनो थाखाय आङो गुरै खावलायबाय।